हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि भिडिअ'खौ जोबजासे नायगोन होननानै। बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे थफादो दिनैनि बाजाराव मा मा मोनो आं बाजार खालामहैनो नागिरदों। औ सेरसे लादो अनला जानांगौ। ओमफ्राय सबायालाय बेसेबां? सबाया 120। हा? आदा केजि 60 थाखा। लानोसै नामा? एवना हुख्रेमनाय नंगौना नङा हो? ओरैसो हुख्रेमनाय। एवनाया नैबेमोन नामा? सबाया। एखे दामा नामा? नङा। बेसेबां एवनाया? सिब्रुखौ मोनसे लादो। बेसेबां सिब्रुआ? सिब्रुआ बेसेबां? बानलु सिब्रुखौ होनदां। बे फागासेयावनो 150? ए मोनसेयाव हरदो। मोनसेयाव हरदो। फवा दं, फवायाव बेसेबां? ओइ साम'आ बेसेबां जाराव बे? साम'आ 30 थाखा केजि। मोदोम दंना गैयाब्रा? दङ। दै मोजां साफानिसो गालां बाजारनि। 1.5 केजि हरदो। 1.5 केजि। लोगोफोर नै आंहा एम्बु बेदर एवलायबाय दिनै। आंनि फेभारिट एम्बु बेदर बाजारनिफ्राय लाबोनानै एवफैलायबाय आङो। बानलु होनोसै, बानलु गोरान एसे होनोसै। एसे बानलु गोसाबासो गोथाव। कालार मेरंखौबो जानाय जायाखैनो। अनला मेवा भिडिअ'आ मारैबा जादोंलै नुमा। लोगोफोर नै मेवाखौ जाग्रोबाय, फांखा बन्द' खालामबाय आं, गरम जाथारसिगोन। मेवाखौ गांलाब गांलाब आं बिदि हानानै जायो। बरिया गोथाव। खारैजों आराम रुग्रोदो, एवदो, दै होदो, उनाव अनला होदो गोदौबा। होमबासो जादों मोनो। माइ फेभारेट, बेखौनो हाथायाव होसो होसो लायथारदों आं। सिजेनावनो जाखायाबा उनाव जानो लुगैबाबो मोनजाया। ओंखारफुनायावनो जानांगौ, उनावहाय अहाय मोनगोन। दा बे बोथोरावसो ओंखारो। सोरबा सोरबा मुगैयो दे एम्बुखौ जाया। मुगैग्राफ्रा दिनै दा नायसैलै भिडिअ'खौ। थाइजौ बाथोन, थाइजौ खाजि। गोथावखा बानलु सिब्र'।
자화하는 거 봐. 갱실이라. 갱실이라 라자바. 발로 씹어. बेखौ जानो हायो इमान गरमाव. नै ससेल' हाबाय. थाब थाब जानोसै. टाइमा गैला. अनला ओंख्रियाव गोखै जादेरनांगौ गोथाव मोनो आरो एम्बुखौ दिनै मोनजानानै सान्थि मोनदों आं मोनायाव ओंखाम जायाखै आं थिगसे सामब्राम गुफुर मा एम्फौ बेरे फैखो रावखौबो जालासो होनबाय गुबुना बेदरखौबो मोजां मोनाखै जानो बेखौ मोननानै बेफोरखौ नायसनबावो आरो बेनि सायाव मेवा थाबावबाय टाइमा जालालै दिनैबो मेवा ओंख्रि संनानै लेट जादों हाथायावबो थांबावबाय गिलास लाबोलाय आंनो गिलास लाबो बथलजों लोंनो नंबाय बथलजों मारै लोंनो एम्बु जासुदो गरम जाथारबाय जाला बेफोरखौ एम्बु मोनजानानै जाबावो नामा बिदिखौ इंराजियाव मा होनो फ्रक ना मा गानग्रा फ्रक होनो नामा एम्फौखौ इंराजियाव बिदिबा लोगोफोर दिनैनि जानाया बेयावनो फोजोबबाय नै आं हारसिं जाबाय थानोसै भिडिअ जाला